आंदि नोंनिखौ सिफायनानै होबाय आब'। आंनियाथ' बायासै। थुदुसुना फरायसालि थांनो सम जाबाय। थोदो आब'। बाय। बाय। बाय आब'। बाय। बहा थांनो आइ हायना फरायसालि गारनानै बेरायथिंग्रासो जाहैनोसै नोंहा। रब्रा हा आंगिसो जालांबाय नामासै नोंलाय? मिथिया हसिया सोंखारिला बायनोलाय। आं बेरायथिंग्रा गाज्रि सिख्ला नङा आफा। सनालिखौ लेखा गोरों खालामनायाव नोंजोंसो रां खामायनायाव हेफाजाब होनो सानदों आफा। बहाथो मा खालामो नोंलाय आइ? आं साहा गलायाव थोरसि जाबाय आफा। हे इसोर, सना बायदि फिसाया दिनै मालायनि खालाय सुग्रा जाबाय। फिसाखौ खांहोनानै आंखौ मानो सानसेयाव बोथिसे जानो हायै खालामखो गसाइ? मानो खालामखो? हामबायसै बिफा, दुखु दा खालामसै। फै आफा बोराइ बाथौनाव जों गोहो बिहैनि। बियो जोंखौ नुवालै लबती, जों बायदि दुखुथियाखौ नुवा। हे आफा बोराइ बाथौ, जोंनि संसारखौ एसे नायहरदो। Oh, sorry, beg pardon me. जारौ आंखौ गाबज्रियामोन आदाया? औ नों सनालि नङा होनलाय? औ, नोंलाय सोरथो खिन्थाया? नङा माने मा मानेसै गाज्रि फारसेलाय? नोंबो हायनानिफ्राय मिथिदोंलै जाम्बि। आब'जों नोंहालाय माब्लानिफ्रायसो सिनायलायो? ओरैनोसो राव खालामोलै जाम्बिखौ। माथो सिसि थाखो? क्लासमेटमोनलै सनालि, आरो नोंबोजों सिनायलायखायोमोन नालाय। अब्ला दिनैनिफ्राय आंखौबो सिनायबाय आरो? औ सिनायबायथ' आरो, हायनारि बिनानाव होननानै। थोद जाम्बा, मा बिनानाव बिलाय? सनालि होननानैसो। सरि सनालि। अ, नोंना मा मुंमोनलाय? रोन्दो। अ, आब'खौ साबसिन नुयो ना आंखौ साबसिन नुयो? नोंखौ? आंखौ? ये! हेलो! ओइ नानि, नों बै मैना माथानि दुखुरामनि फिसाजो नङा होनलाय? औ आयं। नै बावनानैसो दंमोन आं। उन्दैयावनो नुनाय नालाय मा बहाथो थाङामोन? आं साहा गलायाव काप्लेट सुयो आयं। नेहाथारलै हायना बियो। थोद सामब्राम। दहायलाय देमफाय सोर? खोनासं आयं, नोमायंजोआथ' माब्लाबानो सोरगोबायसो जाबाय। नों आंनि फिसाज्ला रोन्दोखौ सिनाय हाया होमबा?
सिनायायं बिनिनो बिहामजो नायदों जोङो सामब्राम दहायलाय देमफाय सोर ओंखाम संग्रायानो रावबो गैला आयं हा गलायाव थांबाय थास्लायस्लाय आं उनाव खौरां हरसिगोन आयं सनालियाबो बुजिनाय जाथ'वाखै ए नोंना नङा औ आयं बिदिब्ला आं थांदिनोसै दे आयं दे थांदो दे मा जाखोलै सोर रमिय' जुलियेट दैद सामब्राम दहायलाय सोर फै थु मा फाग्ला रखमलै नोंलाय बहा थाङामोन नायना मिन्थिनानैबो मानो सोंबाखै रोंदाव सरि दान्दिसे जिरायलाय नोंजों आंहा रायलायनो गोनां गोबां खोथा दं बुं मा खोथा खोमसि जाबा आफाया रायगोन नों आंनि मोजां मोननायखौ मानो बेसेन होनो नाजायाखै हायना मानो बिदि बुंखो रोंदाव नों बिदि मालायनो मुज्रि मावनायखौ आं मोजां मोनाखै हायना आफाया फरायसालिनिफ्राय होखारजानायनि उनाव बन दानै जोंखौ जाहोदो रोंदाव बिब्दिखौ आं गेदेर फिसाजो जानानै बोरै सहायनो रोंदाव फारसेथिं सनालिनि गाननाय जोमनाय फरायनाय खरसाखौ सोर होगोन रोंदाव सोर होगोन नों मुज्रि मावनायखौबो गाराब्ला आंनि खोथाखौबो लालियाब्ला नों माथो खालामनो सानखो हायना नों आंखौ दिनैनिफ्राय बावनो नाजादो रोंदाव हे गसाइ खोनासं अख्रां सोमखोर मिथिंगा दाउसिन दाउला 6 बोसोरनि उनाव जोंनि आंगो अनजालिया मोजां मोननानै होनाय बान्था रोंदाव बेनो आंनि नोंनो थिनाय बान्था मानोना आं बे जोनोमाव रावजोंबो जुलि जाला रोंदाव आया थु गाबोन जोंहानाव फै दे खैथायाव फैनांगौ 2 बाजियाव फै जागोन दे देमफाय सोर आं थाग थिग टाइमावनो फैगोन दे नों थाग थिग जगारल' खालामना दोन दे जागोन दे हेलौ सोर बुंदों नोंस' दा फन खालामलाय मोनसे खामानियाव फैदों आङो साला बदमास मानोथो लेंहरामोन देमफाय सोर खैना गोदान नायनांगौ सामब्राम देवानि खैना हाब दानो हाब मा दानोब्रा नङाब्ला फरायलानो रोंदावा सामब्राम दहायलाय देमफाय सोर रोंदावनि नङा आंनिसो नोंनिसो जागोन दे नाथाय खैनायालाय सोर जाखो बे लामायाव मैया लोगो मोननाया माथो जाखो लोगोआथ' गोबां सिख्लाखौनो मोनदोंमोन र' नोंबा सोर सासेखौ बुंखो दुखुरामनि फिसाजो हायनारि बेखौस'
गासै थिग खालामनानै होगोन आङो नाथाय पकेटआ नैबे 500 रांखौ लांग्रोदो खामानिया जायोब्ला 1 रोजाखौ उनाव हरगोन नाथाय खोनासं सामब्राम बुंनोसै सोर बाथ्राखौ जेन' जुलिनि सिगां रावबो मिन्थिया बेफोरनि थाखाय नों खर' सानाङालै सोर आं दं नङाना नाथाय मोनसे खोथा बे एन्जरफोराबो गब्लं थानो हागौ एसे आन्दाज लाबानो जाबाय ना नोङा आफा सोर बिदिब्ला आं थांसै दे नों गोबाव दा खालाम सामब्राम जागोन इसोर आं थोंजों थांगोन मानि खुसिया गैसना लामायाव मासे सिखिरि नुबोदोंमोनहाय आब' आगर गोनां दां आगर गोनांल' नङा गोमो गोथां गाबनि जोबोद समायनाथारबो मानोथो हमना लाबोआखिसै फाग्लिलाय लाबोनोथ' हागौमोनहाय आब' नाथाय मा नाथायसो फाग्लिलाय हमना लाबोबानो जायो मासे सिखिरि बिबारा जाबाय बारनै माने आंखौ फसायालासिनो नोंखौ फसायबासो नायनायाथ' आंबो नायदोंमोन गोसोम आब' प्लिज खोन्थाना सोर बे जोहोलावा आं नोंखौ गारना थानो गोसो गैया बिनानाव नोंनि फरायनाया जोबसान्दि आब' होमब्लाबो प्लिज खोन्थाना मा मुं बिनिया
आंनिखौ खोनासं देलाय बिनानाव नोंनो बुंग्रोलाय रेन्दाव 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 मानो गाबखो आब' नोंखौ गाबनाय नुबा आंहाबो गाबनो ओंखारो आं मानो गाबनो बिनानाव आंहा दिनै रंजानानैसो मोदै आब' आंनि सनाया गांग्रोजोब्बाय सिख्ला देदें जाबाय बेवाफोर नागिरना लानो रोंबाय नों फसायाबो हले आं जेरावबो थाङा आइ आफा हरब्लाबो नों सिनायाना आब' रेन्दावखौ मानो सिनाया जानो फाग्लि गोजौ गाहाय नोंजों समायफ्लेथारगोन नों जोबोद मोजां आब' आंनि गासिबो बुजिखाजोबो बुजिखायो सना आं नोंनि गासैबो बिथिङाव गाहाम हास्थायो थ' बिनानाव गामियाव बेरायहैनि आंहाबो गले थांनो सम जाबाय थ'दो आब' जायाखसैहाय बिफा माथो खेंख्रासो जालायलांबाय हा देख'फिननानै थोंजों दोबालाय माथो जायो माखौ देख'फिननोलै आदा नै माथो फंबाय देवानसोलायो खामफ्लाय हो खामफ्लाय जिराय खामफ्लायावनो सियारबो गंसेबो गैजा जागोनलै बाजै नों बायसा दाजा बिबाजैनि आखाइजों खामफ्लाय सिन्थाय सियार जिरायदो दे जागोन दे बेफोर उनावबो जागोन नाथाय मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोनलाय आदा आं नोंस्रानि न'आव माथो खोथा लानानै फैदोंमोनलाय फंबाय ओंखाम गुफुर नुब्ला दाउखा बायो थुरि नुब्ला बाथि गारो होननाय मोनसे खोथा गैया होनबा आदा बिदिब्लाथ' देवानि फंबाया हिनजाव नायनोसो फैदों नंदां नोंसोर माथो सानैबो अन्तर जामिनलै आदा आरो बाजै ओइ बाजै थांनाय गिलास गंथाम लायना फैहैनायसै लायनि र' दे आदा बिलाथि जौ गंसे लाबोदोंमोनलै DSP नै जागोन दे नोंसोर सानैयाल' लोंहाय आं लोङा सफाखौ खुलिथ'नो थाङा नाङा दे जाखोब्रा आदा संख्रि सोलानानै गुंगायनो हायाबासो थारला खिन्थादोब्रा फंबाय हौवा जागोना सोर बबे गामिनि बाथ्राया बिदिस' खोनासं आदा बिदिस' सर' नोंखौ रुवाया बहा थांखोलै रुवाजों देथारथारनांगौ होथार बिखौ थां नों माबाय हिनजाव नायनो फैदों बियो होथार बिखौ गोरिबखाय सनमान गैया बादि सानदों बिसोर जोंखौ होथार आया मानसि गोसोआवदोंहाय नोंसोर मानो गाबदों जों बायदि निखावरिखौ रावबो मोजां मोना फिसा जोंखौ रावबो सुखु गोजोनै दोना बुंनाय मा जादों रोन्दावनि बिफा देमफा माहाजोना नोंखौ गावनि बिसि खालामनो देवानि थिनहरदों फिसा नोंखौ जुलि लानो नागिरदों फिसा नों मानो गाबदों आब' आंनि सना नोंजों लोगोसे गोबाव सम थानो आं मोननाय नंला गसाया आंनि संसारखौ नायनो गोसो गैला नों आंखौ गारनानै जेरावबो दाथां आब' नों गैयाबा आंखौ सोर जाहोनो सोर अननो जिंगा दासायाखै नोंनि थाखाय गासैखौबो सिन्था खालामना गालांजोबखागोन
Abo, nang जेबो दाबु Isuna, ang ninigagay. Gari ko naman. Please abo, दा गाबसै नों गाबला आंनि गोरबो बिखाया खामग्लिजोबो खाफालनि लिरनायखौ सोर बोखानो हानो Isuna, kapal ninigay ko. Bukan. Ayo, say. In this world, there are people who treat women like animals and they themselves behave like cannibals. Demfa is such a kind of person. Rondal Borosa is his son, who is deeply in love with a pretty girl named hwna. But his father had an evil intention in mind. He wanted to marry this young girl and sent a marriage proposal through a middleman. Her parents came to know about the proposal. Gradually, he also came to hear rumors of this proposal, which was sent by his father. It was like a bolt from the blue. Following this incident, he indulged in drinking regularly. So, come let's see what happens next. Joe, nang angjung sanfrombो थाबाय था नों थायोब्लासो आंनि गोसोआ गोजोननाय मोनो आइना नों साननैसोनि उनाव जुलि जासिगोन आंनि आफानि बिसि आं बिखौ बिमा लिंगोन गसाइ नोंखौ मालाबा खोनादों गावनि अनजालिखौनो बिमा लिंनाय अखाफोर नोंखौ मालाबा खोनादों गावनि बिहामजो जानो गोनांखौनो बिसि खालामनाय बे पापनि रायजोआव आंखौ मानो फोथांना लाखिदों गसाइ मानो फोथांना लाखिदों मानो फोथांना लाखिदों मानो फोथांना लाखिदों मानो बियो रोंदावसोलाय माथो जानांगौ बियो जौ लोंदों बियोथ' जौ लोङामोन बस माबा मोनसे जाहोन दङ थुथुथु बिखौ थिखांना ला
अलबती सोरबा दुथांफ्रा आंखौ सुथारलांबाय सनालि हायना नोंखौ सोरबा सुथारलांबाय सनालि इसोर मा जाखो बिमानो मा जाखो आफा फै बिनानाव जोंनाव जाहैनि फिसाहायना बुङै आं नोंसोरखौ माबोरै सामलायबावनो आंहाथ' गांबायबाय आइ सनालिखौ लेखा खालामनो नागिरदों मोगथाङाव जाफुंनाय नंला फिसा मानो जाया जानो आयै आं बिदिनो खामला मावोमोन लेखा गोरों खालामगोन आइ बिब्दिया जानाय नंला फिसा सिला सिगुनफोरा नोंसोरखौ नायनानै थानाय नंला बिदिब्ला आं माथो खालामनाय देमफा माहाजोनखौनो जुलि लानांसिगोन फिसा थेवब्लाबो आं बेजों जुलि जाया बिब्दिया जानाय नंला फिसा माहाजोना जोंखौ दाउसा बादि माफा माफा जाजोबसिगोन मानो बेनि जों मा गोरोन्थि मावदों जोंनि थाखायनो जानो हागौ देमफा माहाजोना देमफाखौ सिथारदों जेब्ला देमफा माहाजोननि थाखाय नोंखौ रायगोन अब्ला नोम्फाया बेखौ जुवा लानो होसोदो मैया हरावबो आं बेखौ सिनायहोनाय बादि मोनथारदों फिसा देमफा आरो देवानि हायनारि सिख्ला बिब्दि नों देवानि आरो देमफा माहाजोनखौ सिथारनो हानाय नङा नोंहाबो फाप्पिनि हादाबाव जायगा गैला खोनासं हायनारि नों जुलिनि फाव गेलेयाब्ला बे दिखां सानैखौ सिथारनो हानाय नङा आरो सिथाराब्ला नों दैनि उनाव नोंथांनाव सनालियाबो थैजासिम सुखु गोजोनै संसार मोनजानाय नङा नों जुलि लानो सिमान जादो हायनारि जुलि लानो सिमान जादो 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 आं नोंनि खोथा गनायबाय दिनैनिफ्राय नों सुखु गोजोनै थादो हायो हेलौ आं देरहासार बुंदों नोंथाङा सोर बुंदों यस सार जागोन अके सार देमफानि फिसा रेन्दाव बड'सा सार अके थेंक इउ
खैना खैयाङो जिब जुनार दाउसिन दाउफ्रा रोजाबबाय नोंजों जेथिं नायो नोंनि लोगो नोंदि हारसिं नङा जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जिब जुनार दाउसिन दाउफ्रा रोजाबबाय नोंजों जेथिं नायो नोंनि लोगो नोंदि हारसिं नङा जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो बिबारा गोदान बारफिनबाय नोंनि बिलिरनाय मोननानै दालायनि बिलाइया रोदोमबाय नोंनि अननाय मोननानै रोजायाव सासे नोंहाय नारि रोजायाव सासे नोंहाय नारि फाग्ला जाबाय आं जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो नोंनि अननाय मोनबोला मेंगानाय मोनगोन सोलेरा नोंजों थाबायनो मोनबोला बुहुमखौ गाखावनो हागोन रोजायाव सासे नोंहाय नारि रोजायाव सासे नोंहाय नारि फाग्ला जाबाय आं जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जिब जुनार दाउसिन दाउफ्रा रोजाबबाय नोंजों जेथिं नायो नोंनि लोगो नोंदि हारसिं नङा जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो जिब जुनार दाउसिन दाउफ्रा रोजाबबाय नोंजों जेथिं नायो नोंनि लोगो नोंदि हारसिं नङा जाहाराव सोरनि रैसुमै रोजाबनाय खैना खैयाङो हायनारि मा जाखो रोंदाव सोर हायनारि नों जेबो जिंगा दासि फारि फारिल' फोरमायलांदो बिदिब्ला खोनासंदो हाजो
बिनि साननैसोनि उनावनो आफाया बिखौनो बिसि खालामनो देवानि दैथायहरो। देम्फा! देम्फा! बै दिननिफ्रायनो जौआनो आंनि लोगो जायो आरो आं बे नखराव माब्लाबाबो आगान होआखिसै। गोरिबनि थै सोबग्रा लम्पट देम्फा, नोंहा थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैला। रोन्दाव, नों दिनैनिफ्राय जोंनि सासे बिबान गोनां रौनिया जाबाय। नों बेखौ लादो, नोंनि जिउ रैखाथिनि थाखाय। राफोदाय! बुं बस। साननैनि उनावनो जोंहा अपारेशन दङ। थां, दिनैनिफ्रायनो बिखौ ट्रेनिंआव जागायहैदो। जागोन बस, थुदो। हेलौ। सालाफ्रा बहा थांजोबखोलै? थापियासो दोलाबायबाय सामदां। सालाफोर साला बेसे दायदै। फै फै गोख्रै फै बिब्दिबा बोरै जानो गोख्रै फै
मोनमारथारबायलै देमफा इसोर नोङो हायनारि नैबेयाव फैनायसाय बै आलमारियाव बिलाथि जौ बथलसे दं फेगनै लानानै फैनायसाय Slash! मा पेकसे लोंनायावनो बिब्रिदिङा मोनबायलाय माथो मोलेले नुबायब्रा हामा सोरखि गिदिंनाय बायसा नुखालाय जौ लोंग्राथारानो दिनै मा जाखोब्रा देवानि नों बे खेबसेयाव जौखौ खार हाथार लाबोथारदोंलाय बोरैबा मोनलायबाय आङो गारामा सारामा सेब सेबनो नों थादोलाय आं थांसै हायना रथना देल आरोबाव लो थजाम्बा दानो नङा थौ न' सिङाव Oh my sweetheart my darling my darling oh Hainari my sweet lover थद जावलिया र' बेगसे लोंबाव Hainari lunane Hainari Hainari
hwna, बेजोंनो नोंखौ गोजोन होनो हायाखिसै, जुलि लानो हायाखिसै। बेनि थाखायनो आंखौ निमाहा हो। मानसिया सानो राजा जानो, गसाइया थिनो बिना जानो। आंहानो बिदि जाबाय रोंदाव। आं नोंनि जिउनि लोगोरि जानो हायैयाव आरो बिमाबो जानो हायैयाव आं दिनै अबंनि सेराव खर' गग्लायनांबाय। आं मा खालामबावनो रोंदाव? जेबो राहा गैया। देवानिखौ आरो नम्फाखौ सिथारनांबाय रोंदाव। नोंखौ आंनि बिनानाव सनालियाबो गोरबोसेजों मोजां मोनो। थैनायनि अनगायै आंहा जेबो राहा गैलामोन रोंदाव। नों आंखौ निमाहा होदो आरो बिनानाव सनालिखौ जुलि लाना बिनि मिजिंखौ जाफुंहोदो। फेलें दाखालाम रोंदाव, पाप नांगोन। बिदाय सना जिउ आंनि, नोंनि दुखुथिया हायनारि। Rendau! राफोदाय, नोंसोर थांग्रोदो। आं मास मोनसेनि उनाव थांसिगोन आरो बेखौ लांफादो। नों जेबो जिंगा दासै रोंदाव। थ'
Sonali, nsi dasu. Oh, ada. Ayah lengkap mana kan? Pergi dengan aku. Bungle man, nsi mana punya man? Amin ni kacau ni. Tiga hari rendau. Saya dini. Ami akan ni fly. Mairong muta saya pergi kira. Hai nari. Ada angin saya. Siapa ni langbai. Si made. Bibdi dabu. Bangdrai duku dakala. Ang hainari ni lajim ni kai. Kasi kita kuno minti jubbai. Tebla bisa. Dengan dijub tak naya saku. Supung tarda nari. Nung cinta ke beno kuni pang saya. Jeng kami. Bung demade. Nung ni mami jengku. Supung nang goang. Nung sanali ko. Juli kalam di bisa. Sona nangani Julia muzang menayani bauna nanga. Oh sona nangani Julia muzang menayani bauna nanga. Nang angni anganani mithiya boibu buhum nangai. Sona nangani Julia muzang menayani bauna nanga. Mokhangau rongjalai lubayang megonjang batra raijlainai. Oh akhai jang mabadin tibai jebu sebujina menasai nana musukami hai nana mutani legago. Sona nangani Julia muzang menayani bauna nanga.
गसाया सोरजिबाय नोंखौ मनालिसा बायदिनो गोसोआव सोंथि जायो नोंखौ मोनगोन ना मोना नोंनो मुसुखानि हाय नोंनो मोगथांनि लोगोआबो सना नों आंनि जुलिया मोजां मोननाय आंनि बावनो नाङा सना नों आंनि जुलिया मोजां मोननाय आंनि बावनो नाङा नोंनो आंनि आङो नोंनि मिथियो बयबो बुहुमनाङै सना नों आंनि जुलिया मोजां मोननाय आंनि बावनो नाङा जोंनि खुलुमनायखौ नाजावदो आयै जागोन दे फिसाफोर नोंसोरल' आला गोजोनै संसार जादों